नैबे फंबाय गेम्बुनि हिन्जावनि फंबाय आरोना अनितानि फंबाय बियो ओमफ्राय नै ओरैजाय दङ सासे नैबे बिदा बे अनितानि असे बिदा ओमफ्राय बे गारिजों फैदों बिसोरो लिप लिप खारखाय गारिया देन्जारखा बिदिनो माबा दा देखायगोन आं ससे बिथिंनिखौ र' दसे थाथ'दोलाय दैलै नायनानै लोगो लोगो लाइभ खालामबाय थाखाय खायसेफोर नङाबाथाय बानायलांलां भिडिअखौनो सचिनबो र' दसे थाथ' आं गेम्बुखौ देखायगोन र' नैबे हिन्जाव माबानि अनितानि बिबौ बिबथै माबाफोर एवदोंमोन दा अनारफोर दं ओरैजाय ओइथिंसो थांबाय माबा सारांगासिनो दङ ओमफ्राय हिन्जाव गोदाना सालुदों ओमफ्राय नै सोंबाय थादोंमोन दे अनितानि गामिया अबे अबे होननानै जोंनि गामिया 6 नम्बर सनाजुलि ओमफ्राय बे अनितानि बिबै हाय होनो बुरि हाय होनोब्ला ओरै खालाम हाय होन जाबाय ओमफ्राय बै बे बिफा बैनो बिथिं थौ लांनाया बिमा ओइथिंजाय बै बे बिमा थौ लांनाया दाखायथ' देखायगोन आं नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ लोङोब्रा एसे लोङो दा आं लोङा दा गेम्बु जों गामियाव फैना माबायदि मोनो खोन्थाहरब्रा एसे मा हिन्जाव गिदिरा जोंनाव गारना नाय नायबायलाय हाबा जाना माबायदि मोनदोंब्रा खोन्थालाय माबायदि मोनदों जोंना हिन्जाव गोदाना Tadi nama namanya apa gitu caranya? Apa gitu? Apa gitu linda bro? Apa gitu doa? Apa gitu? जोंनो मोननै बेग निउस होब्रा हिन्जावलानो माबायदि मोनदों माबायदि जेलाय जेलाय बेग होननानै देखायनो आया बेग खोन्थाया माबा फाग्लासो र' बिफाखौ देखायगासिनो आं दसे र' 1 सेकेन्ड सन्दामना भिडिअखौ नायलांबाय था सामोलबाय माबायदि साया नोंलाय थरंलाय बे माबाया दाउलाया थर नायदों बेदारनि खाथियाव दंफैयो आङो दिनै फाग्लाखा नोंखौ फैलागासिनो मालायनियाव गोदैसाया खोन्थाखा हाबा गिदिर नायसै बुंजाया आं लोंनायाखैनो लोंनायलाय मा मोजां लोंलाय बाथ्रा लोंलाय अ जोंना बसाबाय गबाय जों हौवा गोदान लोगो आरो मा गासिनो हौवा गोदान लोगो आरो गोथावना नैबे अनितानि असे फंबाय आरोना नैबे हौवा हिन्जाव गोदान फंबाय थांबाय फाग्लाया सिखा लालाबायदों मा खालामदों बे सिखावलाय थालिर रे हैथिं बिफे र' थांगोन गाइस हिन्जाव गोदाननि बिफाया बेनो ओमफ्राय बैथिंनो थानाय बिबथैमोन आरोना ओमफ्राय बिथिं मा दं र' देखायबावनो नाजानि नैबे बिमायं असे आरो लोगोसे बिथिंजाय दं गामिनि खामानि मावग्रा दं ओमफ्राय बैसोरो दहाय आंजों फैफानाय सेंग्राफोर आरोना स' ओमफ्राय नैबे हिन्जाव गोदाननि बिमाया बेनो स' दा नोंथांमोना नायनानै बोरै नांदों अनितानि बिमाखौ कमेन्ट सेक्सनाव लिरना खोन्थाहर आरोना जेरैहाय दङ बिसिना जों केमेराखौ फुल लाजोबनो हायाखै बै बे बिबथै आरोना नै बिसोरो गामिनि खामानि मावबाय थानाय ओमफ्राय जोङो नैबे बिमाबो बिफाफोरनि खाथियाव दंखादोंमोन ओमफ्राय जों मोजाङै फेस टु फेस रायलायनाखै ना स' खामानिबो मावदों नालाय दुम दामनो बेखायनो जों देखायजोबनो हायासै स'
स' गाइस आङो दहायो जोंनि जायगाया मा गोलैयो आं खोन्थानो बावदों आरोना स' जोंनि जायगाया बेलस्रि गोलैयो सनितपुर डिस्ट्रिक्ट पिन नाम्बार 784311 स' जों गामिनि नामखौथ' आं बुंखाबायानो सिगाङावनो ओमफ्राय नैबेयावहाय दायो गेम्बुआ गय हानदों आरोना फारसेथिं नैबेथिंजाय नैबे बिमायं जायो नैबे बिबथै आरो नैबेथिंजाय माने जों गामिनि हिन्जावफ्रा माने एवगासिनो आरोना बायदिसिना